नैजिथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप फुटबल बादायलायनाया दिनै नैथि सान। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि एबसुजों जथायै खुंनाय बुलुर बादायलायनाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। सानथामनि बुलुर गेलेनाय बादायलायनायाव आसाम पुलिस, दिल्ली रायजो, गुजरात बायदि बायदि रायजोनिफ्राय गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। दिनैनि गिबि गेलेजेननाय गुजरात इनकाम टेक्स आरो आसाम पुलिसनि गेजेराव जायो। बेनिनो दिनै अन्थाइगोरा बड'सानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'। लोगोसे बुलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो इएम दावबायसा बर'आ। नैजिथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप फुटबल बादायलायनायनि बान्था महरै सेथि बान्थायाव 50,000 आरो नैथि बान्थायाव 30,000 मोननो हागोन। बे समाव इएम दावबायसा बर' बिथाङा मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा बिथांनि मुङै नैबे खाग्राबारि हालामाव अल इन्डिया लेभेलाव भलिबल कम्पिटिशन होयो। देग्लाय 21थि बोसोर जाबाय आरो बे 21थि बोसोर अल इन्डिया भलिबल कम्पिटिशना दिनैनिफ्राय जागायदों। बेहाय जोङो अल इन्डिया लेभेलनि गुबुन गुबुन टीमखौ जोङो लेंहरदों। गुजरातनिबो दङ, दिल्लीनि दङ, जों झारखन्डनि दङ, बिदिनो आसामनिबो आसाम पुलिस, इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो जोंनि लकेलनि भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो सरबक बेबायदि गासै 9 टीमफ्रा बे गेलेनायाव बाहागो लादों। मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि मावनाय, बेखौ जों सिबिनो थाखाय, आदर्शखौ लाखिनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया खौसे जानानै बे गेमखौ होयो आरो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोराव 5 लाखै बे गेमखौ खुंनो थाखाय जोंनो रांखान्थि अनसुंथाइ होयो। गाबोन एबा 9 जानुवारि जोङो फाइनाल गेलेनायखौ खुंगोन आरो बेजों लोगोसेनो अन्थाइगोरा बड'सानि 29 बोसोर मुंख्लं सानखौबो जोङो फालिगोन, जेराव 500 आर'ज खालामगिरिफ्रा बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय समाव आर'ज खालामगोन। जों बिनि थाखाय थियारि खालामदों आरो मोनाबिलि 5 रिंगायाव 21थि बे बुलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेटचा जागोन। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन। आं बे समाव बयखौबो खावलायहरगोन, बे ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे फैनानै लैहोर लैहोर नायफैयो, दिनैबो आरो गाबोनबो। अन्थाइगोरा बड'सानि बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बे भलिबल कम्पिटिशना एबा बे भलिबला लोगोसे जोंनि बे जायगाया आसाम लोगोसे भारतआव एसे मुंदांखा जानो हादों होननानै जों बुंनो सानो। जों बिटिआर ओनसोल, बिटिआर सोरखाराबो गोबां जायफोर नेशनेल आरो इन्टारनेशनेल दायो मेडेल देरहानो हादों। दा बबाव हयथ' सोरनोबा थालांनो हागौ जों बेखौ जोङो डिएसअ लेभेलाव आरो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोनखौ जोङो खावलायदों, सोरबाफोर थालांदोंब्ला थाबैनो बिथांमोना बेनि फारिलाइखौ दैथायहरनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ 3 बोसोर आबुं जानायाव जोङो एबसुनि फाउन्डार सेक्रेटारि कनकेश्वर नार्जारि बिथांनि मुङै जोङो कनकेश्वर नार्जारि स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड मुङै जोङो 1 लाख रां होनाय जादों। बेयाव गोबां गेलेगिरिखौ जोङो होदों, नाथाय बिनि गेजेराव सोरबाफोर थालांदोंब्ला बिथांमोननि फारिलाइखौ जाहाथे डिएसअनि गेजेरजों जोंनि सिएसडि लेभेलसिम थाबैनो दैथायहरो, बिथांमोननोबो जों होनायनि थाखाय राहा खालामनाय जागोन। जों भलिबल बादायनो थाखाय जेनेबा माब्लाबा अखा बोथोरावबो इनडोर स्टेडियामनि गोनांथि बेबायदि माबाफोर थागोन नामा? बेथ' जोबोद गोनांथार बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला माखासे गेमा ग्राउन्डआव जायो, अपेन फिल्डआव, नाथाय माखासे गेमखौ जोङो इनडोर नङाब्ला जोङो बे गेमफोरखौ खुंनो हाया। भलिबलल' नङा, गुबुन गुबुन गेमफोरखौ जोङो इनडोर स्टेडियाम नङाब्ला जोङो खुंनायाव बहुद उसुबिदा जायो बा खुंनो हाया। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु बिर सिलागांनि मुङै गंसे मिनि स्टेडियाम बा कोटि रांनि जोङो बानायनो नागिरदों। बेयाव जोंहा इनडोर स्टेडियामनि प्रभिजना गैया, नाथाय इनडोर स्टेडियामनि प्रभिजनखौबो जोङो थाबैनो लागोन, जेराव जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैखासिगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों जोंहा अलिम्पिक एस'सिएसन बा स्कुल फेडारेसन बा गुबुन गुबुन बिदि एस'सिएसन दं बा अर्गेनाइजेसन दं, रिकगनाइज मोननाय माखासे गेम
बे गेमफोरखौ जोंबो बिटिआर ओनसोलाव जौगाहोनो थाखाय बे पलिसिनि गेजेरजों खामानि मावनो जोङो थियारि जादों आरो बे हिसाबै जोंनो इनफ्रास्ट्राक्चारखौ जथेस्थ'खिनि नांगोन दा बेखायनो बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जोङो बानायनो थाखाय थांखि लानाय जादों जेरै माने आसाम अलिम्पिक एस'सिएशन दं बेबायदिनो बिटिआर अलिम्पिक एस'सिएशननि गनायथि लानो थाखाय बेबायदि माबाफोर राहा सोलिदों आसाम अलिम्पिक एस'सिएशन बायदि जोङो बड'लेण्डआव अलिम्पिक एस'सिएशन जोंथ' दानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला अलिम्पिक एस'सिएशना मोनसे सेपारेट स्टेटआवसो होयो दा बेखायनो जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड होननानै जोङो मोनसे अर्गेनाइजेसनखौ दाबाय जेराव गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड होनानै बे अर्गेनाइजेसनखौ सालायनाय जागोन आरो बेवहायनो जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि माखासे पलिसि माखासे मावनो गोनां मावथांखिफोरखौ जों बेवहायनो रनसायदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जों बे गेलेनायफोरखौ जों जौगाहोनो हागोन होननानै जों साननाय जादों मागो दमासि गिबियावनो गोबावहैबाबो इंराजि बोसोर 2024नि आङो गोजोन आरो हामग्लायनायखौ जासिहरदों आरो मिजिंथिदों बयबो जाहाथे खौसेथियै गाव गावनि न'खर गाव गावनि समाज आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव आरो खौसेथि लाखिनायाव जाहाथे बयबो बिफाव लायो रल लायो आं बेखौ खावलायहरगोन आरो जोंहा मागो दमासि एबा भगालि बिहुआ जोंहा बावद्राय सान गैलिया दा बेखायनो मागो दमासिनिबो आं बयनिसिमबो आंनिफ्राय जोंनि 32 नं भेरगाव समष्टिखौ लाफानानै जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा राजखान्थि नङैनि दैदेनगिरि गासैनिसिमबो आङो हामग्लायथि जासियो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन